थाबायनो रोंनाय नङा बेखौ गाननांगौ हेल' एभ्रिवान गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय दा आङो माने टाउनाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर माने सासे लोगो दङ बेखौ लांफागोन आङो बै ससेनिफ्राय आं दासो न'निफ्राय ओंखारबोदों ओमफ्राय नै दिनैहाय एसे थान्दा आरोना बोथोरा दहाय एसे आगोलावसो अखा हानानै थांखांबाय नै सान्दुंबो गैया एसे बेलासि जाबाय बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जों मा खालामो मा नायो टाउन गेजेर मोनफैबाय ओमफ्राय नै जोङो टाउनाव फैनो होननानै फैनाया माबा मेन रडथिंसो फैलाबायबाय आरोना माने माबा मोनसे हलि फुजा जादोंनो पाटला दहा होननाय जायगायाव बेवहायनो जोङो ओरैनो फैलाबायबाय आरोना टाइम पास ओमफ्राय नै दाबो सहैया लामायावनो दंगासिनो ओमफ्राय जों बेयाव फैनायनि जेबो प्लानिं गैयामोन आरोना ओरैनो आन्दाजनो फैलाबायबाय ओमफ्राय दा थांफिननानैसो टाउनावहाय बाजार खालामलांसै ओमफ्राय मेलायावबो ओरैबायदि मानसि आरो ओमफ्राय जेबो बुस्थु गैया जेबो गैया ओरैनो मानसिल' गावजों गाव मानसिजों मानसिल' आरो एकदमबारे नायबाय थादो नोंथांमोनहा बायनोसै बुस्थुफोर
टाउनाव हाबा पारे लाले लाला नामा नों जेबो लाला मालबोखौनो जि दाम होनो बिबारल' लाबाय बिबार खर'आव होग्रा मोनालायबाय आरोखि जोङो दाबो दंगासिनो टाउनावनो बुस्थु नागिरगासिनो माने दाम खमि माल नागिरदों आरो दा दाम गोसानिखौ बायनो हाया गोरिब मानसि दाम गोसानिखौ बायनो हाया जोङो जेराव खम बेयावसो बायो औ गेलामालनि बिबारखौ लाबोखाबाय दा ओमफ्राय मालाय दखानफोरखौनो बन्द' खालामजोबलाय लांबाय जोंहा दासो मालायखौनो गस्ला लायगोन नामा नों ओं बन्द'सो खोमालै बिनि बोरै गस्ला नायदों गस्ला জুলিয়া দেখা হয়েছে এইটাও ভালো লাগবে এই স্কার্টটা মনে এই যে আজকাল তো ইগুলাকে খুব কমই হচ্ছে না স্লিপ মাল দিল লঙে সুন্দর অনলাইনে ছাপা তো এই ডিজাইনগুলো বেশি চলে যাচ্ছে আনকমন হবার লাগে রে আনকমন Iku fresh malah sih. Cepet posele, stress banget. Oh dukan no bodong bawa, nih lah ya bodong bentuk. Boy, sini lagi tuh. Ini dong. Ini apa ini? Wow. Video call-nya mana ya? Video call kami sana. मोजां दंनाया दंमोन सेन्देलफ्रा खिन्थु फैसा गैयाना बेखायनो लानो हानाय नङा आरो बेहा लादों नै बेयाव ओमफ्राय गस्ला नायज्रांसैलाय डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल के दुई पिस करे टमेटो टाइप जाबाय बापरे मा संसार जानायनि माल बुस्थु लानाय बायदि जि मोनाबाय ओमफ्राय दाबो जाया ओमफ्राय दाबो न'आव सहैला आरोखि ना जों माल बुस्थु नायै अबावबा नायो बबेखौबा फसायो बबेखौबा फसाया आरो बबेबा दाम मिलायो बबेबा दाम मिलाया नालाय मा नायदों एटिएम फैसा थोआखै देन्जार फैसा दं नायदो ini ningna bustu atel बायनांगौ नामा नै मालाय आइलेस बायनो नागिरदों जि मोनाबाय दामिसिना मोजांसिन जागोन नायो 100 ना ओमफ्राय बिसोर लबार ब्लैक मोजां फुरा ब्लैक नहीं फुल ब्लैक lagi pura गाननाय वेलकाम थाबायनो रोंनाय नङैखौ गाननांगौ हेलमेट नायनोनो बिदिमोन आंना लिरनाया सेम
Malik này. Malik. Sampai ini hutip bayam ber. Balai yola nih saksinya nih. Nih. Ada खमायनानै मोनबावगौसोमोन खोमा लाय खोनानाय वाव राइडार मोजां मोनो लस दोङो एसे बेलेगमोन खोमा बिदिनो ओरैनो लेट जाखाबाय ओमफ्राय आरो ट्रेन फैना होनानै आरो लेट खालामबावबाय जोंखौ जाला लांसै 30 ने फुलाव 나나 그건 나이도. 그거는 많이 가격이 좀 나. 60 60 Apa beda deh? Apa taruh dah? Full itu. Kita pun. No, eta full.